आफादगिरि मा रान्दिनिफोरनो नोङो जोंनो आंनो होग्रा नामा गाबसे लाबोग्रोदो गोलोमनायनि नङाबा नोंखौसो होगोन आं नोंखौसो मोन आफादगिरि हेलौ एभरिवान गुड मर्निं दा जोंहा बैसागुनि खाना जानो रेडि खालामगासिनो दं बेयाव दै फुदुंबाय जोंहा बयलारनि गां फुनो आइ माथो दैयानो दुङाखैलै ए बयलारखौसो फुथारग्रोबाय दा राखाङोलै बुरबकफोर ओइ फुथारथ'नालै राखांगोन र' अबे गय बारि खना आखिथां गोलैसैलाय ओइ फुथारथ'नालै माबाया राखांगोन बयलारा दैया दुङाखै अ जोंना बयलार गोदाखांबाय दा सुपारिखौ एसे लागायदों र' एवगासिनो जानो बा दानि गोलाव मोन्दोंमोनला बे गोलाव बहा थांखो नै बेदर गोदानाय बिदि जायो ओइ माबा गोदानाय बिदि जायो गोलाव थानायलाय सोर गोदादोंमोनलाय बेखौ हेलौ लोगोफोर दिनैनि भिडिअआ बिराद इन्टारेस्टिं जानो गोनां मानो होनबा जोङो गासिबो बैसागुनि नामाव दिनै खाना जानो नागिरदों मानो होनबा बैसागुआ जा मोसानायनि लास्ट खाना दिनैनिफ्राय लोगो मोनलायनाय नंला सेंग्रा सिख्लाबो जा बोराय बुरैयानो जा जोंबो खाना जाखांनानै भिडिअ खारनोसै ओंखायनो दिनै नोंथांमोना भिडिअखौ दाखालासे जोबजासिम नायलांबानो जाबाय जा नै भिडिअआ दा बेदर एवगासिनो दं भिडिअ बानायना देखायनोसै आं ओइ दे मैगं मा थाबथाबा आंना डिजे ओइ डिजेआ मा लाबो दामसै मा बेलाय जोगोनार मैगं हाबाय ओमफ्राय बेयाव मा देदों बा भिडिअ बानायना बोरै मोनदों भिडिअ बानायना बिराद मोजां नांदों ओमफ्राय बे मा दुन्दिया बे बानलु बे सामब्राम गोजा दे मोजां दे ओइ आफादगिरि मा रान्दिनिफोरनो नोङो जोंनो आंनो होग्रा नामा गाबसे लाबोग्रोदो गोलोमनायनि नङाबा नोंखौसो होगोन आं नोंखौसो मोन आफादगिरि एसे बे अमा बिबु होदों दा मैगं लाबोसै मबाइलखौ फुल लादो गेजेराव मबाइलखौबो जाफागोन नङालै आरो मा मैगंखौ लखबना खानसै नामा एसे दोनदो दा मोजां एसे बयलारजों बाय बैसागु बोथोरनि मैगं गोखा गोखै गासिबो लागाव हरदो बयलारखौ बारा बुरजा खालामा दे साराय फिसा एवबानो जागोन दे बयलारा ना खानाखौथ' जों जाखांबाय जोंनाथ' ओरैजायनोमोन न'आ एकदम बिराद हिट जाबाय जोंना जानाया ओरैजाय माने साइना बानायथ'दोंमोन दसेनि थाखाय दा बेयावबो जानाय लोंनायाथ' माने मानसिफोरा लोंबाय एसे इन्जय खालामबाय दा जोंना ना बेदर गासिबो जानो हायासै माने जानोथ' हागौमोन खोमा एवनायफ्रानो जायासै ना रोङि मानसि गोजा गोदान हाथाय गोजा दा बेफोरनो आरो बेदरा एसे आग्लायनानै थालांजोब्बाय नै ओरैजायबो थाबाय बे जाहैबाय फुंखाजों माबामोन बेदरमोन ओमफ्राय बे आलुजों बेदरमोन जानो हायासै जाजोबदों बायदि मोनदां ओंखायनो गथ'फ्रा जानो हायासै दा गासिबो ओमफ्राय ओरैबो जुमाय खान्थासे दंबावोमोन बेबो माने जोबासैनि बायदि मोनदां जोबनो माने आरो आंगायला जोब्बायना मानसिफ्राबो एवनाया मोजां जाबासो जागौमोन दा जोंना अरदाबा बेनोमोन जों माने एवदोंमोन अरदाबा ओरैजाय गथ'फ्रा जानानै दिसुखौ दोनलाजोब्बाय हनै दा जिखियानो जादोंला मोजाङानो जाबाय गासिबो जाबाय एसेबाबो सप्तासे माने 6 दिन मोसानायनि फिथाइखौ जों एसे मोनबाय दरसे दरनै खनजादोंबाबो माने गोसोफ्राव गोजोननाय लाबाय आरो सोरबा माबा गाज्रि मोननानैबाबो गोसोफ्राव सानना थासिगोन मा बुंबावनो दा जिखियानो जादोंला ओरैजाय होगासिनो जोंना आसिफोरा जादबबायसो खोमा है नै होगासिनो बरिया माबायदि मोनदों मोसानानै मोजां मोनदों माले मालखौ देखायदों एसे ओइ आं दिखायनाब्रा लाजियो हाय सिस्टारफोर बोरै जाखरब्रा ओइ गथ'फोर
ओइ गथ'फोर मा नायदों नोंसोरलाय ओइ गथ'फोर मा नायदों नोंसोरलाय हा मा नायदों नोंसोरलाय लाजिबायलै उनाव खोबथेलाजोब्बाय लाजोब्बाय गथ'फ्रा गोबां खले सावपुरां जारुरु बावदां मोजांखौ मोजां मोनबाया खानाय खफायाव बिबार थुनायखौ खुनसेदाव सौदावनाय जारुखौ फैयो खले सावपुरां सोरबा आंजों थांनोबोला सोरबा आंजों थांनोबोला सिख्लाया जानांगोन गुफुर गावदा आरोबाव जानांगोन खानाय रुम्बा लोगोसे हेलो फ्रेंड्स अलरेडी बैसागुनि खानाखौथ' जों जाखाबाय जानायालाय जायखिजाया एसे सोरबाफोर फेनानै जुदि माबाफोर ओरैनो उल्थां फाल्थां मोसाफ्लांनायबा बेफोरखौ नायनानै नोंथांमोना गाज्रि कमेन्ट दाहरसै मानो होनोबा एन्टारटेनमेन्ट माने कमेडिनि थाखाय माने बैसागुनि नामाव एसे इन्ट्रेस्ट खालामबाय गथ'फोरखौ माने जों बिदि अलरेडी माने लोंजानो फ्रि होखाया अब्लाबो माने जाहोबाय लोंहोबाय बैसागुनि नामाव सोरखौबा लोंदोंबाबो जादोंबाबो दिनै जोङो बैसागुनि नामाव रावखौबो जों बादा होआखै दा बेनि थाखायनो नोंथांमोना माने उन्दै उन्दै गथ'फोरनो दौदों होननानै नोंथांमोना गाज्रि कमेन्ट होनो हागौ बेनि थाखायनो माने आं सिगाङावनो निमाहा बिनाय थाखाबाय आरो जाहाथे गाज्रि कमेन्ट दाहरथोंसै होननानै जाहाथे माने जों बारा लोंहोखायाखैबो अब्लाबो गथ'फोरा माने गावसिनि खुसिजोंनो एसे एनै लोंनानै माने मोसाबाय दा बयबो बैसागु बोथोर नङा होमबा बयबो मोसानो लुगैखायो बेनिखायनो नोंथांमोनाव आङो निमाहा बिनाय थाबाय लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय गोजोन्थों।